खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। बे सिख्ला गोमानायखौ मोननो हाबाय। बे सिख्लाया खारनाया माबामोन मानोमोन गसाइगाव। बे सिख्लाया गसाइगाव खारलांदोंमोन। जाहाथे बे सिख्लाखौ मोनबाय। जों गामिनिमोन बरामदुलि। बेनिखायसो बे सिख्लाखौ मोननो हाबाय। बे सिख्लाया गोमानाया 1 मास जाबाय। बेनिखाय बे सिख्लाखौ मोननो हानाया दाखालि मंगलबारसो मोननो हादों बेखौ। बेनिखाय जों लोगो भिडिअ बानायबाय। बेनिखाय बे भिडिअ बानायनाय लोगो लोगोनो बेखौ मोननो हाबाय। बिथाङा जों गोजोनबाय आरो रायजोफोरखौ आङो गुरैयै खावलायबाय। रायजोफोर थेंक इउ स माच मोननायनि थाखाय थेंक इउ स माच। अन्नानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन। मोजां मोनोब्ला शेयार खालामना हो, कमेन्ट खालामना हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो। आङो गोदान भिडिअ होबाय हागोन। जय बर' हारि।